थांनाय बारावबो जों बिजेपिजों लोगोसे गेलेयाखै बिजेपि हारसिं इउपिपिएल हारसिं गेलेदों किन्तु मोननैहाबो बिजेपिहाबो सरकार दानो थाखाय जिखिनि नाम्बार नांगौ बेखिनि देरहानो हायाखैमोन इउपिपिएलआबो हायाखैमोन बेनिखायनो ज' जालायनो सरकार सालायबाय बेनिखाय सरकारजों ज' सालायदों पार्टि हिसाबै निजा निजा साननाय हनाय निजा निति आरो आदर्श दंखायो बे मथे जों खामानि मावगोन आरो बेनिफ्राय दिनै बिजेपिया मोनसेनि उनाव मोनसे काउन्सिलखौ गाग्लोबबोगासिनो दं बेखौ बिटिसि ओनसोलखौबो गाग्लोबनायनि मोनसे मन'भाबा बिथांमोना थागोन बे बिग ब्रादार एटिट्युडआ बिथांमोना अरायबो थागोन किन्तु हेबुलि जों सोरबा पार्टिनि बिग ब्रादारहुडनि जिथु मन'भाब बेखौ गिनानै जे फावसायना थागोन बे नङा जों रावखौबो गिया जों जोंनि पार्टि हिसाबै जों मात्र 10 इयार्सल' जादों आरो बे 10 इयार्सआव जों जथेस्थ' मेचियर जाबाय साननो हनो जाबाय निजास्व पलिसि दं निजास्व प्रिन्सिपल दं निजास्व अबजेक्टिभ्स दं आरो बेखौ लानानै जों खामानि मावगोन आरो बेनिखायनो बिजेपिया बुंनाय बाथ्राखौ जों बिजेपिया हारसिं गेलेनो नागिरनायाव जों गिनायनि कुइसन गैया जों रावखौबो गिया बिनिफ्राय दिनै बिजेपिनि स्टेट प्रेसिडेन्ट दिलीप शइकिया बिथाङा बुंदों जे मोनसे जायगायाव मारै मोननै आयेन थानो हागौ जों 6 दालाव बेखौ 6 दालखौ माला खालामनाय जायो माला इमप्लिमेन्ट खालामनाय जायो जेब्ला मोनसे जातिया बुहुमनिफ्राय गोमालांनोसै अबस्था सफैदों बेबायदि जाति जनगोष्ठीफोरखौ प्रटेक्सन होनो थाखाय बेखौ स्पेसियेल स्टेटास दै कनस्टिटिउसनाव दोनदों आरो बेनिफ्राय माबायाव 1947आवनो आसाम लेन्ड एन्ड रेभिनिउ रेगुलेसन एक्ट 1886 समाव माबाया ब्रिटिश सरकार बानायनो गालांनाय जिथु आयेन हानि सायाव बेखौ एसे रिभाइज खालामनानै किसु मा खालामनानै रिफर्म खालामनानै बे लेन्ड एन्ड रेभिनिउ रेगुलेसन एक्ट नि गेजेरजों चेप्टार 10खौ पास खालामना होदेरदों आरो बे जाबाय अनलि फर ट्राइबेल जिहेतु बे समाव 6 दाल गैयामोन बेखायनो ट्राइबेल बेल्ट ब्लकनि गेजेरजोंनो ट्राइबेलफोरखौ आरो बिथांमोननि हाखौ प्रटेक्सन खालामनायनि बेबस्था खालामदों आरो दिनै बेबायदि प्रटेक्सन खालामनो दोनामोनब्ला हयथ' आसामाव गासैबो बाहेरनिफ्राय फैनाय मानसिफोर दखल खालामजोबसिगोन असमियाफ्राबो बेयाव थांनानै थानो आगान होना थानो हानाय अबस्था जानाय नङामोन दिनै आरो बेबायदि अबस्था जानो थांगासिनो दं आरो बेनिखायनो बे 6 दाल आरो 6 दाल अरिजिन जिथु 6 दाल बे मथेबाथ' 6 दाल एरियायाव नन ट्राइबेल मानसिया सासेबो हानि मोनथाय गैया किन्तु जायफोर नन ट्राइबेला 6 दाल जानायनि सिगांनिफ्राय हाबनानै थायो बिसोरसो मोनो दा जोंनियावहाय बे एमेन्डेड 6 दाल बिनिखायनो बेवहाय नन ट्राइबेलफोरखौबो मोनसे लेन्ड राइट होनाय जादों स्पेसियेलि 2003 हालागै जायफोर नन ट्राइबेला बिटिसि ओनसोलाव हाबनानै थाखाबाय बिसोर आरो बिसोरनि गथ' गथायफ्रा 6 दाल एरियायाव बेखौ बिटिसि ओनसोलाव हा मोनगोन किन्तु बाहेरनिफ्राय फैनाय नन ट्राइबेला बिथांमोना खुनु दिन हा मोननाय नङा बेनिखायनो जोंहा मोननै प्रभिजननि गेजेरजों ट्राइबेलफोरखौ प्रटेक्सन खालामनायनि बेबस्था लादों बेनिखायनो बे बेल्ट ब्लक आरो 6 दाल बे मोननैबो आयेना जोंनि बेवहाय इनटेक्ट थागोन बेखौ रावबो भायलेट खालामनो हाया खारन बे कनस्टिटिउसनाव गायसनजानाय मोनसे प्रभिजन आरो बेखौ भायलेट खालामोब्ला बेयो हयथ' एगेन्स्ट द कनस्टिटिउसन एगेन्स्ट द ल जाहैगोन बे खाटांखा बे बिजेपिया जेथिया काउन्सिलनि सरकार सालायनो खाबु मोनगोन अब्ला बिथांमोना बेवहाय 6 दालखौबो स्क्रेप खालामनायनि पसिबिलिटि दं कनस्टिटिउसना दानाय 6 दालनि बेबस्था बेखौनो फोजोबनानै जेनेरेल खालामजोबनो हागौ बेनिफ्राय बेखौ खालामगोन बेनिफ्राय लेन्ड जिथु ल' बेखौबो डिजल्भ खालामजोबनानै मोनसे गोदान लेन्ड ल' लाबोनानै बे ट्राइबेलफोरनि थाखाय जिथु स्पेसियेल स्टेटास दोन्दोंमोन बेखौबो गैया खालामनो हागौ बेनिफ्राय ट्राइबेलफ्रा गासैबो हानिफ्रायनो खारनो गोनां जानो हागौ एभिक्टेड खालामजानो गोनां जानो हागौ बेबायदि अबस्था सफैगोन आरो बेल' नङा जोंनि नैबेखिनि ओनसोलाव ट्राइबेल नन ट्राइबेल मोनसे क्लेश जानायनि पसिबिलिटिया फैगोन आरो बेखिनिखौ लाबोगोन आरो बेबायदि लाबोयोब्ला दिनै जायफोर बर' बिजेपिआव हाबनानै थादों बिसोरो बे बाथ्राखौ सानखांनानै अन्तत बिजेपिनिफ्राय ओंखारबोनानै गावनि मोनथायनि थाखाय गावनि सिनायथि रैखा खालामनायनि थाखाय ओंखारबोनांगौ